सीसीटीवी केमेरा थानायाव नोंथाङा जुदि आयेननि बेरेखायै गारि सालायो अब्ला सीसीटीवी केमेरानि गेजेरजों नोंथांखौ गारि मटरनि थाखाय जुरिमाना फोनांगोन। सीसीटीवी केमेरानि गेजेरजों माब्रै जुरिमाना होनांनो गोनां जागोन आरो बे जुरिमानानिफ्राय माब्रै रैखा मोननो हागोन फै जों मिथिना लानि। ट्राफिक पुलिसा हाई रिजोलुशननि केमेराखौ बाहायो जायनि थाखाय खारबाय थानाय गारिनि नाम्बार प्लेटखौ सेकेन्डनि गेजेरावनो सीसीटीवी केमेरानि गेजेरजों सेबखांनो हायो। बे केमेरायाव मोनसे राडार आदब दं आरो बे केमेरानिफ्राय मोनसे रेडियो वेव्स ओंखारो। जुदि नोंथाङा आयेनखौ मानियालासे आयेननि बेरेखायै गारि मटर सालायो अब्ला बे केमेरानि जुनै मोनफ्रोमबो गारिफ्रा बे रेडियोनि दोहौआव सौग्रावनांगोन। गारि खारनायनि गोख्रैथि आरो समखौबो दिहुननो हानाय गोहो दङ। बे केमेरायाव अट'मेटिक नाम्बार प्लेट रिकगनाइजेशन सिस्टेमखौ फसंनाय जादों। केमेराया गंसे गोख्रै खारनाय गारिनि गोख्रैथिखौ होबथायो। जुदि नोंथाङा बांद्राय गोख्रै सालायो अब्ला थाबैनो जुरिमाना दाननाय जायो। नोंथांनि गारिया आयेनखौ सिफायोब्ला सीसीटीवी केमेरानि दारै हमजागोन आरो बाइक सालायोब्ला हेलमेट गाननानै सालायनांगोन। बाइक गंसेयाव डाबल गाखोयोब्लानो सालायगिरि आरो गाखोग्रायाबो हेलमेट गाननांगोन। हेलमेट गानालासे सालायोब्ला जुरिमाना होनांगोन। गारि सालायग्रा आरो गाखोग्रायाबो सीट बेल्ट गाननांगोन। जुदि नोंथाङा बे आयेनफोरखौ मानियालासे आयेननि बेरेखायै हाबा मावो अब्ला सीसीटीवी केमेरायाव खारबाय थानाय गारिनि नाम्बार प्लेटखौ थाबैनो सेबखांना जुरिमाना फोनांनाय जागोन। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।